पर्बतजरा ओनसोलनि रायजो राजाफ्राबो दिनैनि दिनाव दानि परिबर्तन जितु अकर्मण्य सरकार माने खुनु खामानियाव गैयै सरकार बे सरकारनि सायाव जितु खुद्रिनाय रायजोफोरखौ जितु थगायजानानै रायजो राजाफ्रा जितु मोनसे खुद्रिनाय बे खुद्रिनायखौ दिनै स्पष्ट भाबै राजुवा भाबै रायजो राजाफ्रानो गावसोरनो ज' ओंखारनानै बे माने रेलियाव लोगो लानानै बेखौ माने फोरमायगोन आरो बेथ' रायजो राजानि खोथा रायजो राजायाथ' नुगासिनो दं सुइजारलेण्ड ना बै समनि माने बिटिसि आगोलनि सरकारा बानायनाय जितु लामा दंग बान्दो बाला माने जितु अनुष्ठान प्रतिष्ठान बेखौनो दिनै बिथांमोना सुथेनायनि खामानि आरो रं फुननायनि खामानिनि बादै रं सुनाय माने फुना होमबा बे फुननायनि खामानि मावनानै बिथांमोना दिनै साब्बासि लागासिनो दं जेबो गैया बेखार जोंनि सार पर्बतजरा एरियायाव जोंनि एरियायाव मोनसेबो बेंक गैया बा बिदिनो CSP जों सलायगासिनो दं बेनि थाखाय नोंथाङा माबा बुंनो सानदों नामा? बेथ' माने अनुष्ठाननि खोथा अनुष्ठान प्रतिष्ठान नों फैनांगौ दा जथेस्थ' लेनदेननि खोथा दङ आरो पाब्लिक ट्रेन्जेक्सननि खोथा दङ आरो पाब्लिकफोरनि जितु माने बिथांमोननि जितुनाखि खामानि एरिया हिसाबै बेवहाय जितु बेफार बानिज्य लन लेनदेननि अनेक खामानि जायो बे हिसाबै दिनैनि दिनाव जायफोर रांखान्थि अनुष्ठानफोर दं इक'नमिक जितु माने प्रतिष्ठानफोर दं बेंक अनुष्ठानफोर दङ बिथांमोनखौबो आङो गोसो गोरबोजों खावलायो बिथांमोना पाब्लिकनि इन्टारेस्टआव ग्रेटार इन्टारेस्ट अफ इन्टायर पाब्लिक पर्बतजरा बिथांमोना जाहाथे बेवहाय बेबायदि बेंक गायसननायनि हाबाफारिखौ गोसो होनानै खामानि मावो ससियेलि जाहाथे जोङो डेभेलप जानो हायो रांखान्थि ट्रेन्जेक्सनाव जाहाथे सहसै रायजो राजाफ्रा जाहाथे बे खामानियाव मावनो हायो बेखौ थाखाय आङो पार्टिनि बेंक अनुष्ठाननि प्रतिष्ठान आरो बिथांमोनखौ निमन्त्रन खालामो जे बिथांमोना बेहाय प्रतिष्ठान जाहाथे गायसनो